আপনালোকে সারেন্ডার করা নাই দিলে সারেন্ডার নহয় আমি আপনালোকে সারেন্ডার করা নাই দিলে সারেন্ডার নহয় আমি আত্মসমৰ্পণ বুলি ক'লে মনটো বেয়া লাগে আত্মসমৰ্পণ বুলি ক'লে মনটো বেয়া লাগে NLBनि आर्मि चिफ एम बाथाखौ नलबारियाव लांगोन ना क'क्राझाराव लांगोन गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय सक्सेस নোহোৱালৈকে আমাৰ সিজফায়াৰ ৰিপৰ্ট আছে সারেন্ডার নহয় Pramod Bora is a liar. He lost 5 years to people of BTC and he has no more chance this time. Pramod Bora Dangoria is a misolia leader. শান্তি আলোচনা আপনালোকে সারেন্ডার করা নাই দিলে সারেন্ডার নহয় আমি NLBनि आर्मि चिफ एम बाथा नलबारियाव लाखिगोन ना क'क्राझाराव लांगोन बिनि फुरा आपडेट मोननाय जायाखै गाबोन 8 बाजिनि उनाव क'क्राझारनिफ्राय नलबारि नङाबा क'क्राझार लांनाय जासिगोन खुलुमबाय बयनिसिमबो क'क्राझार आरो नलबारि साखाफारा जानानै थायो NLBखौ मोजां मोनग्रा आरो XNDP-खौ मोजां मोनग्रा क'क्राझाराव 36 आरो नलबारियाव 9 जन एम बाथाखौ अबेयाव लाखिगोन नलबारियाव लाखिगोन ना क'क्राझाराव लांगोन बिनि आपडेट मोननाय जायाखै फुरा गांफा आर'नाइ लानानै XNDP-फोरखौ मोजां मोनग्रा आरो NLB-फोरखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ बरायनो थाखाय बयबो बाहागो लायो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद बाखनायथाव जागोन गावनि गोसो गोरबोआव दुखु दाहाखौ बजबनानै गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव दंमोन बिथांमोनखौ गावनि डिस्ट्रिक्टआव लांनाय जासिगोन जोबोद बाखनायथाव 1 मास करे ना 2 বছর करे ना 5 বছর करे एटु सीएम साराव दं बेखिनि भिडिअखौ आं लाबोदोंमोन XNDP-फोरखौ मोजां मोनग्रा NLB-फोरखौ मोजां मोनग्रा गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आरो नोंथांमोननिसिम सोरबाफोर आंनि चेनेलनि नायगिरि नोंथांमोननि थ्रुयैनो सोरबा गेदेरमाया नुयोबा जायफोर हारिनि थाखाय बोसोर दुखु दाहाखौ गोरबो बिखायाव बजबनानै हांमा सुरै गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव दंमोन बिथांमोनखौ सिनियर जुनियर आरो NLB-नि गेदेरमा एम बाथा गाबोन 8 बाजि फुंबिलिनि उनाव क'क्राझार आरो नलबारि लांनाय जासिगोन बे समाव जेलनि लांगोनायाव बरायनो थाखाय बयबो गेदेरमा रायजो राजा आरो जाय XNDP बिबानाव थानाय आरो बिबानाव गैयै साफ्रोमबो XNDP बयबो जायखिजाया पार्टियाव थानाय गेदेरमा दैदेनगिरि XNDP-फोरखौ मोजां मोनग्रा जोबथेसालियाव थाग्रा बिर जोहोलावफोरखौ मोजां मोनग्रा NLB-फोरखौ मोजां मोनग्रा जोबथेसालियाव थानाय एम बाथाखौ मोजां मोनग्रा बयबो नलबारि जेलनि लांगोनायाव क'क्राझार जेलनि लांगोनायाव बरायनो थाखाय बयबो लैहोर जायखिजाया पार्टियाव थानाय बिबानाव गैयै बयबो लैहोर बाहागो लायोबा जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद बाखनायथाव आरो एम बाथाखौ नलबारियाव लाखिगोन ना क'क्राझाराव लांगोन बिनि फुरा आपडेट मोननाय जायाखै আত্মসমৰ্পণ বুলি ক'লে মনটো বেয়া লাগে গতিকে যুদ্ধ বিৰতি বুলি ক'লে যদি মনটো ভাল লাগে সেইটো শব্দই আমি ব্যৱহাৰ কৰিম গতিকে হেবিলাক লৈ জেদ কৰি লাভ নাই बेखिनि भिडिअखौ आं गले रायजो राजाफोरनि खाथियाव लाबोबाय थादोंमोन आरो 2 तारिख आरो 4 तारिखआव सनितपुराव लांगोन जाहाथे बिथांमोनखौबो सनितपुर डिस्ट्रिक्टनि रायजो राजा आरो XNDP-फ्रा 2 तारिख आरो 4 तारिखआव साखाफारा जानानै थायो गाबोन फुंबिलि 8 बाजिनि उनाव गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय जायफोरखौ लांगोन आर'नाइ गांफा लानानै जाहाथे बरायनो हायोबा जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद बाखनायथाव हारिनि थाखाय गावनि न'खरनि गासैखौबो नागारनानै गावनि गामिनि रायजो राजाफोरखौ नागारनानै गावनि आंगो लोगो गावनि सिनियर जुनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ नागारनानै आगोमा गावनि महर मुस्रिखौ जोबथेसालियावनो हांमा सुरै गोरबो बिखायाव दुखु दाहाखौ बजबनानै गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव 10-12 बोसोर 15 बोसोर दंमोन गावनि डिस्ट्रिक्टआव लांनाय जासिगोन बे समाव बयबो गाबोन नलबारि आरो क'क्राझार जेलनि लांगोनायाव बरायनो थाखाय बयबो साखाफारा जानानै थायो जायखिजाया समाव बिथांमोनखौ नलबारि आरो क'क्राझार जेलनि लांगोनायाव बरायनो थाखाय साखाफारा जानानै थायो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद बाखनायथाव जागोन
समष्टिर शांतिपुर प्राइमारी बीपीएफ दलर जॉइनिंग प्रोग्राम होइसे आजिर प्रोग्रामत बीजेपी यूपीपीएल और टीएमसी दलर मेम्बार सकले बीपीएफ दलर योगदान करिसे अराउंड 200 আজি योगदान करिसे कारण बर्तमानर भैरवकुंड समष्टिर एमसीएलए एकु काम करा नाइ बुली सबे गम पाइसे आरो आकर इहन दमारी सारक लागे बुली सदाय दिने दिने दले बले उलाय हिसे राज और बीपीएफ दलक सपोर्ट करिसे कारण प्रेजेंट एमसीएलए एकु काम करा नाइ आगो जेते इहन दमारी साथ पावरत आसिले तेतिया टाउनर परा गाँवर लैके कोना कोनी रास्ता कालभार दलंग हो गल और घरे घरे लेट्रिन हो गल गाँवे गाँवे पानी बोरिंग हो गल किंतु यूपीपीएल सरकार पानी दिब नोवारे কৈছিলে यूपीपीएल सरकार जे भैरवकुंड ट्राइबल यूनिवर्सिटी बनाम बुली किंतु इटुआ दिब नोवारिले यार कारणे माने राइजे आकर इहन दमारी सारक बिचारिसे यूपीपीएल दले কৈছিলে जे निबनुवा समस्या समाधान करिम किंतु 5 बছৰত निबनुवा समस्या बाঢ়িহে আছে আৰু কৈছিলে যে 1 ভোট 1 জব দিম বুলি কিন্তু আজিলৈকে কোনো এজনে লৰা ছোৱালীয়ে জব পোৱা নাই আৰু আমাৰ আই মাতৃ সকলে 5 বছৰ ইমান কষ্ট কৰিলে 75000 পইচা পাম বুলি কিন্তু আজিলৈকে কোনো মহিলা 75000 পইচা পোৱা নাই উল্টা হিহঁতৰ পৰা খৰচে হৈছে প্ৰমোদ বড় ডাঙৰীয়াই বাৰে বাৰে কয় যে 17 বছৰত বিপিএফ চৰকাৰে একো কাম কৰা নাই বুলি কিন্তু 17 বছৰত বিপিএফ চৰকাৰ যদি একো কাম কৰা নাই তেতিয়া হলে কাৰ নেতৃত্বত পুৱা 40টা সমষ্টিত ইলেকশন খেলি প্ৰমোদ বড় ডাঙৰীয়া চিফ হৈ আছে কাৰ নেতৃত্বত পুৱা ৰাস্তাত কখৰাচাৰৰ পৰা বাক্সা চিৰাং উদালগুৰি অহা যোৱা কৰি আছে কাৰ নেতৃত্বত পুৱা স্কুল কলেজত বিটিচিৰ ল'ৰা ছোৱালী পঢ়ি আছে কাৰ নেতৃত্বত পুৱা हस्पिटाल बिलाकत बिटिसि राज्य चिकित्सालय আছে সকলো কাম বিপিএফ সরকারের দিনত হাগ্রামা মহিলার সাৰৰ নেতৃত্বত হৈছে প্রমোদ বড় ইজ এ লায়ার হি হ্যাজ 5 years to people of BTC and he has no more chance this time প্রমোদ বড় ডাঙৰীয়া এজন মিছলিয়া লিডার তেও 5 বছর আমাৰ বিটিসি ৰাজ্যক ঠগাইছে তেখেতৰ আৰু এবাৰ একো চান্স নাই আগত বিজেপিয়ে তেল হুমাইছিলে ট্ৰেক্টৰত দিয়াৰ কাৰণে ট্ৰেক্টৰ চলি আছিল এতে বিজেপিয়ে তেল দিয়া বন্ধ কৰিছে কাৰণ ইউপিপিএলৰ লিডাৰ সকলে ট্ৰেক্টৰখন ভালকৈ চলাব জানে নাই গতিকে ট্ৰেক্টৰৰ এতিয়া একো কাম নাই বিটিসি ৰাজ্যৰ মুখত এটাই স্লোগান प्रमोद बड़ा हटाओ और बीटीसी बसो धन्यवाद कपाल ভাল বুলি কবলা ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিয়ে এটা অনুষ্ঠিত এজন এমসিএলএ মানে তিনটা পদ আছে এমসিএলএ এমএলএ আৰু ডিপুটি কপাল ভাল বুলি কবলা আছে তোমালোকে কি দেখা পাইছে নে কমিটি হয় কপাল ভাল তিনটা পদ পাইছিলে কিন্তু তথাপিও তিনটা পদ পায়ো মানে ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিত একো উন্নতি হোৱা নাই গতিকে আকবাৰে ভৈৰৱকুণ্ড ৰাইজে সদায় মানে দিনে দিনে দলে বলে ওলাই আহিছে আৰু আমাৰ বিপেপ দলে যোগদান কৰিছে কি কব যোনটো আপোনালোকে জোৰাপুৰী কানেকশন হাটিগুৰ যোৱা এটা গুণগুণ ফালে যোৱা দলং টিটল হ'বলৈ বাকি আছে এই ক্ষেত্ৰত কি দাবী বিচাৰে সিহঁতেতো আৰু সময় শেষ হ'ল এতিয়াতো সিহঁতে একো কৰিব নোৱাৰে আৰু নকৰক ইচ্ছাও নাছিলে সিহঁতৰ ইয়াৰ কাৰণে ৰাইজে বিচাৰিছে বিপিএফ দলক বিপিএফ দলে আহিব তেতিয়া মানে আশাবাদী যে বিপিএফ দলে কিবা এটা কৰিব বুলি जों যোগদান नैबे बिपिएफ যোগदान होनाया नैबेनो जिथिया नैबे इउपिपिएल निफ्राय जोङो नैबेयाव हायनो गोनां जादों मानि कारनाव हायनो जादों जोङो नैबे जोंनि भैरवकुण्ड जे ब्लकआव जोङो खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै जोंनि जि नांगौ जानायफोरखौ जों मोननो हायाखै जोंहा जोंनि खाथियाव जे मोनसे गिदिर दैसा दङ गोबां खस्थ' जादों गासैबो खस्थ' जादों गोबां गामिनिफ्रा खस्थ' जादों बेयाव दलं जों फैसिगोन जों बे दलंफोरखौ जों मोननो गैयाखै आरो जोंनि नैबे जि गोरिब दुखियाफोरा जे न' एसे फिसा फिसा मोनदों बेफोरखौबो जे गोदाव सोराव बेनि कारनाव जोङो बे बिपिएफआव जों जइन जानो गोनां जादों जों दिनै गोबां दिनैनि सानाव बेबायदि बिपिएफआव जइन जानो गोनां जादों जे सिगाङाव जोङो इउपिपिएलआ जोंनि न'खरखौ नायगोन नोंथांमोननि न'खरखौ नायगोन नोंथांमोननि गथ' गथायखौ नायगोन बेबायदि न'खर हाबनानै बिथांमोना जोंफोरखौ इउपिपिएलआव जइन जाहोबाय ओमफ्राय मोजां मोजां बाथ्रा बुंबाय नाथाय दिनै जों बेखिनि नुवाखै जोंनि गथ' गथायफोरखौ दिनै मोनसेबो साक्सेस खालामनो हायाखै नायफायाखै जोंनि गथ'फोरखौ मेट्रिक पास जानाय बा हाई सेकेन्डारि पास जानाय बेफोरखौ रावबो नायफैफायाखै गोदोआव बिपिएफनि सिगाङाव एसे एनै हहाय मदद मोननायमोन गैजायिफोरा नाथाय जोङो मोननो हायाखै नैबे समाव बेखायनो जों इउपिपिएलनिफ्राय जों फैनानै नैबे बिपिएफआव जों जइन जानो गोनां जादों जोङो दिनै बेयाव बिपिएफआव जइन जादों बेयाव दिनै 200 जन बेयाव बिपिएफआव जइन जानो गोनां जादों जों नुनो मोनदों भैरवकुण्ड समष्टिनि बिथां गबिन्द चन्द्र प्रसाद बुंबाय थादों आंनि समष्टिया गोख्रोङैनो दङ आरो मोजां मावनो थाखाय आंखौ बयबो मोजां मोनना बुङो बाट नाथाय जों नुनो मोनबाय जइनसो जादों बिथाङा बुंदों नाथाय जोङो दिनैसिम जोंखौ जेबो खामानि जों मोननो हायाखै जोंनि ओनसोलाव बिथाङा हायनानै दिनैसिम हान्थिनि जों लामाखौ नुनो मोनाखै जि खामानि दिनै जोंजों सानसेबो जइन बिथाङा जोंजों लोगो लायाखै मा मोजां बाथ्रा जों खोनासंनो मोनाखै बेखायनो जोङो मानोना दुखु मोननानै बेयाव जइन जानो गोनां जादों नाथाय बिथाङा बुङो आं फैनाय लोगो लोगो आंनि समष्टियाव गोबां उन्नति जादों लामा होन दलं होन गोबां स्कुल होन गोबां गैयिफोरनि थाखाय गासैबो उन्नति जाजोब्बाय होनना बुंदों मोननो हादों नोंथांमोना
जों बेलेगथिं जानो मोन्दों दा नाथाय जोंनि बे सान्तिपुराव गिदिर दलं मोनसे गोबां बनगरं सान्तिपुर बरबुगुली गोबां बेबायदि मोनसे मेन लामा बे जाफुङाखै दाबो नुनो मोनासै बेखायनो जोङो जे नैबे BPF जोंनो मदद खालामगोन होनना जों जइन जानो गोनां जाबाय।